Good morning sonaफोर नै मादैया दिनै फुंबिलि पहरावनो नैबे सा लोंनायजोंनो बरायनानै लाहरनाय जाग्रोलायबाय दे सोनाफोर आसा खालामोबोदि दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सोनाफोर एखिफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अन्नानै लाइक खालामहर साबस्क्राइब खालामहर कमेन्ट खालामहर दे सोनाफोर एखिफोर दिनै जोंहा बिजावजालिनि फिसालानि बार्थडेनि आवाथि सावगोन सोनाफोर बे बार्थडेया मा दिनावमोन बेखौ दा नोंथांमोननो फोरमायलांनाय जागोन दे सोनाफोर तु बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिन दे सोनाफोर दिनैनि दिनावबो नोंसोरनो मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय दे सोनाफोर एखिफोर नोंसोरबो दसेखिनिखौ मादैजों थाफानानै भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायदोलाय सोनाफोर एखिफोर स्टार्ट खालामलांदिन दे सोनाफोर जोबजासिम नायलांदोलाय न' सिबबाय सोनाफोर नै मादैया माबारनो मावनानै फुजायाव थानोसै सोरबाबा सिबबाय सोरबाबा फुबाय बे एसे मावबाय जोंहा न' सिबदाहां औ दिनै पार्थनि माबानि सावगोन ना दाखालि सावनो मोनैनि दिनै सावफिनगोन ना न' साफा खालामबाय नै जोंहा दिनै फुजाबो दं नालाय न'खौ सुस्रांजोबबाय लेथ्रा फेथ्राखौ गासिबो गथ'नि एसे फुजा दं नालाय बिनि थाखाय साफा खालामजोबबाय न' बांखौ टिउसन गबाय आजा पार्थ बिनिनो बार्थडेनि आवाथि सावगोन सना एखिया दाखालि सावजानो मोनासै दिनैसो थांदो फुजा होनायनि थालिखौ नै सुस्रांजोबबाय गासिबो आराम्भ जानोसै गामला गुमलाखौ सुखांजोबबाय जोंना फुजाया स्टार्ट जानोसैनो सोनाफोर एखिफोर फुजानि मा नियम निथि जयग सावनाय आं बेखौ फोरमायलांसैलाय सोनाफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ आंनि बिजावजालि गेजेरनि फिसाला पार्थ ब्रह्मनि जोनोम सान तिथिनि थाखाय नै बुरा बाथौआव साखि जरा होनानै प्रसाद मुथा गोदै गोबाब मिलौनाय सिलौनाय होनानै गय जरा फाथै जरा होनानै बावग्रोबाय गासिबो बारि खनानि बिमा बिश्वहरि इसिं खनानि आइ बिमा लोक्षिनोबो बावबाय बिनि उनाव नै रायफोरगिरि मुनिया रायफोरनोसै जोंहा नै बेबायदि साखिखौ जरा होनाय जायाखैमोन दे सनाफोर गंसेल' होदों बेखौनो गंनै होफ्लांदों आङो दक्षिणाखौ होखायो जोंहा गुरुनो हरनो थाखाय नै प्रसादबो बानायदों नै जानो थाखाय बार्थडेनिखाय मानि थाखाय दिनै सावनाय जादों बेखौ आं उनाव फोरमायलांसिगोन सनाफोर नै होनो थाखाय प्रसाद गामला होजोबबाय रायजोफोर जिरायजोबबाय आंनि बिहाव बिबोनां गासिबो बिजावजालिफोर आंबो जिरायनोसै जोनोम साना दिनै नङामोन दे सनाफोर एखिफोर दाखालि सेप्तेम्बरनि 30 थारिखआवसोमोन बे समाव जोंहा बाहागि आं भिडिअआव शेयार खालामबाय थादोंना बिनि थैनाय बिनि बस बिनि थैनायनि अखानायैसोमोन बिनि जोनोम साना बाहागि थैनायखाय जोङो बे बार्थडेखौ फालिनाय जायाखै गावनि जोनोम बारायखौ लानानै रायफोरगिरि मुनिया होफिननो थिननायखाय दिनै शुक्रबार दिनाव बिनि बार्थडेनि जैग'खौ होफिननाय जाबाय दे सनाफोर एखिफोर बाहागि थैनाया जाबाय बे आबौ बोरायामोन दे सनाफोर एखिफोर
गिहि गाइखेर होखांबाय गय जरा फाथै जरा मुग सुरदि होखांबाय दै सान्थि सारखांबाय दाना दुब धुनाखौ लानानै जयैनो जैदोनि होनोसै रायफोरगिरिजों लोगोसे जैदोनि होखांनानै बिदायनि समाव जों गावबा गाव इसोरखौ खुलुमनानै आरज गाबनोसै बिदायनि थाखाय रायफोरगिरि मुनिनोबो बाहायनो होखानाय गुरु दक्षिणाखौ होनोसै सान्तिनि थाखाय दै गोथार सान्तिखौ लोंनोसै जोङो न'आवबो सारनोसै जोंना जैग'आ जोब्बायनो रायजोफोर नै एबार दान दक्षिणा होनायखौ रायफोरगिरि मुनिनो होनसिगोन जोंना पार्थनि बिमाया जावजालिया प्रसादखौ बोखानानै लांसै नै जोंहा न' सिङाव जानोसै एबार बयबो राननानै रायफोरगिरि मुनिनो नै जोंहा जाग्रा हैग्रोनोसै खाबदाब जाबाय फुजा हैनांगौनो मन्दिराव जोंहा फुजा जोबखांबाय नै प्रसाद जानोसै मिस्टि जानोसै बुजिया जानोसै दानिया बयबो राननानै ओरै प्लेटआ रेडि रानखाजोब्बाय सनाफोर नै बुजियाखौ बेहाय होहोआसै बुसेब जायो होननानै गावबा गाव दा होनसै जाखांबा राननानै नोंसिनि नाम्बारा गैलालाय बाबा खलफना नाम्बारा आंनाव गैलालाय सनाफोर एखिफोर नै मादैयाबो जानोसै बियायंनि बार्थडेनि प्रसाद बुजिया मिस्टि जानोसै नै ओरै जाबाय आंनि बिबोनां आंनि बिजावजालि जाफुंनाय नाहरदो सनाफोर ओरैजाय एसे गिति मुथु फैदों नै जोंना मुथुआ जाबाय मुथुआ जोंना गोगोमैनो जाखाथारो न'आव दोनैबाय आं नै गथ'फ्राबो जादों लावग'मोनहाबो साहा लोंदों नै लावग' जानोसै मादैयाबो नै जोंना त्रिसा रानियाबो गाबगासिनो दं दालिमा बेहायनो दङथ' सोरनाव थांखो जाबाय गावनो नै जोंना त्रिसा रानिया माखौ गाबबाय थाखो गितियाबो